Hello everyone, welcome back to my another vlog. लोगोफोर कारिना बसुमतारी लोगोफोर जोंनाव 0 नम्बर फालिदों आरोना गामियावहाय ओमफ्राय बेयावनो गेम जागोन जोंनाव डान्स कम्पिटिसन जागोन आरो लोगोसे हरावहाय सिंगारबो दङ लोगोफोर ओमफ्राय जोंनि गेमखौ जोंनि गामिनि गेमखौ नायलांबाय थादो लोगोफोर मा जायो उन्दै उन्दै गथ'नि राजा थांखाबायबो एबार सानैजों एसे बुरजा खाबाय हासैदों खादो चकलेटखौ लानानै खा चकलेटखौ लानानै लाबोना फै रेडि नोंसा आंखौसो खोना लोगोफोर नै सेंग्रा सिख्लानि मिउजिक सियार Orsan angkının edavını Rakolum leyagay boy नि खोथा गोबांनि बाथ्रा खोनादोंना नोंखौ नागिरो सोर गिदिं नाब बेयावनो थायो सा सानजा खोला सोनाब नोंखौ नागिरो सुरि सना बिथरांनि सुरि सना बिथरांनि Jordan,